आगानसे दावगानायनि लामायाव 34 नं खालिंदुवार बिटिसि बियाबनि गामि ओनसोलफोरा उदालगुरि जिल्लानि 34 नं खालिंदुवार बिटिसि बियाबाव रायजो जाबोनाय गामियारि रायजो राजाफोरनि थांलाय फैलाय हान्थामेला खालामनाय बिथिङाव थांनाय समफोराव नुजाबोनाय बायदि रोखोमनि जेंनाफोरखौ सुस्रांनो आरो बियाबखौ जौगाखांहोनायनि थांखिजों गोदानै लुनाय लामाखौ बेखेवनाय जायो। प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सरकारनि गुडवेल मिशन मावबिथांखिनि गेजेरजों गोदानै लुफुंनो लानाय सिसि ब्लक लामाखौ दिनै बियाबनि एमसिएलए दिलीप कुमार बर'आ बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि मुरमिला गेजेर आरो गोजौ फरायसालिनि सानजा फारसे गेवनाला, खुस्राबारि, सानजा फानेरि बायदि जाना टंला एमबि र'डआव सरजाबहैनाय खमैबो 6 किल'मिटार गोलाव लामाखौ रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय बेखेवनाय जादों होनना फोरमायनायजों लोगोसे बियाबाव प्रमद बर'नि सरकारा फैबाय थानाय समाव मावनो लानाय मावबिथांखिनि सायाव गुवारै फोरमायनानै होयो एमसिएलए दिलीप कुमार बर'आ। खामानिया आसा गिबि गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय बयनिसिम खुलुमनाय थाबाय। दिनै जोंनि खालिंदुवार बिहाबनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब जोङो जोंनि बै मुरमेला भिसिडिसि आरो सोमलिगुरि भिसिडिसिनि गाहायाव दिनै गोबां गामि दङ आरो बे लामाफ्रा इबायदि गाज्रि कन्डिशनाव दङ। थांनाय सरकाराव नै लामाखौ सोरबा मावनो थाखाय माबा स्किमाव लादोंमोन नाथाय बे जाफुंदिया। देग्लाय आङो पिडब्लिउनि माने इन्जिनियार बिथांमोनखौ लिंहरनानै बे लामाखौ केन्सेल खालायनानै जोङो गोदानै गुडविलखौ आं सोसनना होदो। मानो होनबा जों जौगाहोनांगोन। जोंनि थांखियानो जाबाय सोलायनाय लामनाय। बेनि थाखाय दिनै प्रमद बर' दैदेननायाव दिनै प्रमद बर'आ आंनि बिहाबाव खमायावबाबो दिनै 15 किल'मिटार बे बोसोराव 15 किल'मिटार लामा जों मोननो हादो। दिनै बेखेवनाय जिथु लामा बे लामाया अलमस्ट बै बुद्ध मन्दिरालागै आरो जोंहा बेयाव नै मुरमेला हाइ स्कुलनिफ्राय जोंहा जिथु टंला कसुबिल लामा दङ बेखौ माने कानेक्सन खालायनानै आप टु बुद्ध मन्दिर बेयाव बेलगुरि गामि थागोन, पुब घेवनाला थागोन आरो सोमलि माबा बै जा पश्चिम पानेरि थागोन आरो बैबायदिनो खुस्राबारि थागोन आरो पानिपुटा थागोन। गोबां गामिखौ सरजाबनानै बे लामाखौ आं हमना होदो आरो बे लामाया जायोबा जोंहा खालिंदुवार बिहाबाव माने सबसे बेकवार्ड गामिफोरा मोनसे उद्धार जागोन। दिनै बे गामिया बे लामाया जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो आङो ठिकादार बिथांखौबो खावलायदो बे बोसोरावनो जाहाथे बे लामाखौ महर होनांगो आरो स्टिमेट मथे जाहाथे मावथो बिथांमोना आं खावलायदो। आरो जोंहा दिनैनि समाव गासैबो जोंहा ब्लक कमिटिनि जोंहा आफादगिरि नेहाथारि गोबां बिबानगिरिफोरा फैदो। जोंहा चेयारमेन बिथांमोना फैदो। गोबां UPPL हान्जानि बिबानगिरि बिथांमोना फैदो आरो बेबायदिनो जोङो बे लामाया बेनो जाहा थांखि दङ। जोंहा मुरमेला भिसिडिसियाव खालिंदुवार बिहाबाव खमसेयाव 350 बिगा हा दङ। बेनिखायनो आं प्रमद बर' बिथांखौ खावलायदो आंनोबो बे हायाव मोनसे जौगाहोनो थाखाय जोंनि मानसिखौ जौगाहोनो थाखाय मोनसे स्किम होनांगोन होननानै बेबायदिनो प्रमद बर'आ आंखौ जाबायदि रादाय होनाय मथे बिथाङा बिखौ दिनै महर होनो थांगासिनो दङ। बेनो जाहैबाय दिनै बड'लेण्ड रुरेल इन्डास्ट्रियेल सेन्टार थाबैनो बेखौबो गायसननो थांगासिनो दङ आरो बियो पाटगांव गायसनबाय। सेकेन्ड स्किम जोंनि बे माने बे जोंनि बे मुरमेला भिसिडिसियाव बेखौ गायसननाय जागोन आरो दिनै जोंहा बेयावनो हेन्डलुम मिशन मोनबाय। जोङो नलेज सेन्टारबो बेयाव मोननो हादो आरो जोङो जुदि इन्डास्ट्रिया जायोबा जोंनि खालिंदुवार बिहाबनि गोबां गोरिब गुन्द्रा जाया खामानि गैया जोंनि मानसिफोरा दिनै दिल्ली बम्बे माद्रासाव थांनानै हाजिरा मावनो गोनां जायो। जुदि बे इन्डास्ट्रिया जायोबा बिथांमोना दिनै जोंनि बे इन्डास्ट्रिनिफ्राय मदद लानानै खामानि मावनायनि लोगोसे सोलिनो हानायनि मोनसे थासारि मोननो थांगासिनो दङ। माने हेन्डलुम मिशना बेखावखानाय जाबाय। जोंहा खामानिया सोलिगासिनो दङ। नलेज सेन्टारखौ खोब सम्भब जोङो सप्तासेनि गेजेरावनो बेखौबो बेखावनो थांगासिनो दङ। इन्डास्ट्रियाबो थाबैनो जोङो बै डिसेम्बर दानावनो बेखौबो जों बेखावनो थांगासिनो दङ आरो बेयाव जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बेयाव फैगोन आरो बिथाङा बिथांनि दैदेननायाव जों बयबो थानानै बेखौ बेखावनाय जागोन। नाय मानगोनां जोंहा
कनक बर' नोंथां दिनै आरो नोंथांखौबो जोङो साबायखर बावदो दिनैनि समाव नोंथाङा फैनानै जोंनो हेफाजाब होनायनि थाखाय दिनै जोङो जोंनि जोंनो जौगानाय नांगौ जोंनि सोलायनाय नांगौ दिनै गोबां सम जोंनि हारिया गादब जाना लाखिदो दिनै नंगौ 17 बोसोराव बिथांमोना दिनै बेखौनो बुंनांगोन दिनै जोंहा लामायानो जा गोबां आसनियानो जा बिथांमोना खिन्थु मावनो हायाखैमोन खिन्थु जोंनि सरकारा फैनायनि उनाव जोङो 3 बोसोर जादों खिन्थु कभिडआव जों खामानि मावनो हायाखैमोन जों खामानि मावनाया मात्र 2 बोसोर जादों खिन्थु 2 बोसोराव प्रमद बर' दैदेननायाव जों गोबां खामानि दिनै मावनो हादो जोंहा गोरिब गुन्द्रानो जोङो जाबायदि जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जों बुंदोंमोन 75,000 होगोन होननानै जों 75,000 होनायखौबो जों जागायबाय अलरेडि आंनि बिहाबाव 64 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 करि होबाय जों 75,000खौ मोनथाम इनस्टलमेन्टआव होनो नागिरदों थाबैनो जोङो 100टा सेल्फ हेल्प ग्रुपनोबो जोङो होनो थांगासिनो दङ आरो जोङो बेबायदिनो जोंहा बिटिआर हालामाव गासैबो सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 75,000 करि जों होनाय जागोन आरो गोबां जों फ्लेक्सि स्किम लादो हेन्डलुम मिशन लादो दिनै जोंनिया हेन्डलुम मिशननि बिल्डिङा जागासिनो दङ आरो जुदि बि जाखांनायनि उनाव दिनै जोंनि आइजोफोरखौ ट्रेनिं होनानै खमायाव 300 जन आइजोफोरखौ सोरबा दखना दानानै सोरबा आरनाय दानानै सोरबा जा मोजां मोनो नङा होमबा सुवेटार हेबनानै बिथांमोनखौ ट्रेनिं होनाय जागोन आरो बिथांमोनाबो बै खामानिखौ लानानै सोलिनो हानाय मोनसे थासारि मोननो हागोन आरो जोङो बुंनांगोन भारतनि भितराव सबसे माने गादब जानानै लानाय ओनसोल होनबा जोंनि बिटिआर हालामा आरो गासिबो गोरिब गुन्द्रा बेनिखायनो दिनै बिटिआर गोरोबथाव जों गोबां माने फसंथानफोरखौ मोननो हादों आरो जोंनि सरकारनि थांखियानो जाहैबाय बिटिआर गोरोबथाखौ महर होनाय आरो जोंहा मोनब्रैल' डिस्ट्रिक्ट दङमोन जोङो तामुलपुरखौबो जोङो डिस्ट्रिक्ट हिसाबै महर मोननो हाबाय आरो जोंहा गोबां बैथि आप टु गहपुरालागै सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टखौ लानानै जोंहा उत्तर ओनसोलाव जे जोंनि मानसिया थायो बे ओनसोलखौबो जों बिटिआर गोरोबथावाव थाबैनो सरजाबनो थांगासिनो दङ अलरेडि नटिफिकेसना ओंखारखाबाय आरो जोंहा आरो गोबां गामि आरो सरजननो गोनां दङ बेबो इमप्लिमेन्ट मोननो थांगासिनो दङ आरो फैनाय जा बिटिआर इलेक्सन जागोन बेयाव जोंहा 54 बिहाब जागोन जों 54 बिहाबाव जोंनि इउपिपिएल हान्जाया बिजाथि होनानै गासैखौबो देरहाहोनानै जोंनि प्रमद बर' दैदेननायाव जोङो सरकार दानानै गोख्रोंनिसि गोख्रों जोङो खामानि मावगोन आरो जोङो मोनसे समाव माने गोबां जोङो आन्दलन खालामनो गोनां जादोंमोन गोबां अंगनबादि संगठनफोरा जोनोम होनो गोनां जादोंमोन दिनैनि तारिखाव भारत सरकाराबो जोंखौ खावलायदो नोंथांमोना बैफोरखौ मावनानै लाब गैया आरो जौगाहोनोबा नोंथांमोना डेभेलपमेन्टनि खामानि मावनानै बुंदो बिटिआर गोरोबथायाव जा फसंथानफोरखौ जों मोनदो बेखौ महर होनानै जोङो जाहाथे जोंहा जि मोननो गोनां मर्यादा जेरै अरुणाचल नागालेण्ड मिज'राम बेबायदि मर्यादाखौ जोंबो मोननो थांगासिनो दङ रायजो राजा नोंथांमोन बेनिखायनो बयखौबो आङो जोंनि हारि आरो बिटिआर हालामाव थानाय गासैबो जाति जनगोष्ठीनि मानसि माहारिया जाहाथे जोंदो बयबो खौसे थायोबा बारा सम नाङा रायजो राजा नोंथांमोन 5-10 बोसोरावनो जोङो बे ओनसोला जाहाथे माने बिराद जौगानाय ओनसोल हिसाबै जोङो दा दिनै हाइलेण्डुवारनि जिथु समस्ति जिथु दिनै दिहुनबाय बे लामाखौ दिलीप बर'आ बेखेवबाय बेनि थाखाय जों बिराद गोजोननाय मोनबाय दिनै जेनेबा जोंनि इमान दिन 17 बोसोर जानायाव बे लामाया जायाखैमोन बेनिखाय दिनै जाबाय जोंनिबो सुबिदा मोनबाय जों जे गासै रायजो राजा दिनै मदद होदो आं बेखौ बहुत गोजोननाय मोनबाय दिनै दिलीप बर'आ फैनानै जाहाथे दिनैखौ बेखेवफैदो बेनिखायनो जों बिराद मोजां आरो जोंनि थांलाय फैलाय जोंहा सर्टकाट जागोन जोंनि मोजां मोनदो आरो जों बे लामाथिंबो जोंनि गथ' गथायफोराबो थाबायगासिनो थागोन बेनिखायनो आंनि स्कुलनिबो जोंहा मोनसे सुबिदा दङ बे असुबिदाया दा सुबिदा जालांगोन आरो जा मन्दिरबो दङ मन्दिराबो असुबिदा जाना दङ बेनिखायनो गासै रायजो राजायाबो लोब लोब नुथुबलांगोन आरो जोंबो खामानियाव जों हेल्पार होगोन गोजोनबाय बे समाव बुंनो थाङो जेनेबा जों बे लामाखौ मोजां जानायखौसो नागिरखादोंमोन दा मोजां जानो थांगासिनो दोङो ओमफ्राय दा मा बुंगोन दा जोंनिया मन्दिराबो बिथिंहाय दंखायो घिउनालानि मन्दिरा बिथिं ओरै थांबोला मोजां नुगोन माने ओमफ्राय मा बुंनांगौ आं दा बारा रोङा बुंनो गथ'फोरनि थाखाय सुबिदा जागोन थांलाय फैलाय गोबां फरायसालियाव फैनाय गथ'फोर बे लामाजों फैयो फैयो ओमफ्राय इथिं मुरमिलानि फैयो ओमफ्राय घिउनालाय फैयो जोंनि बिमाबाव फैयो आरो मुरमिलाव फैयो
दा लामाखौ मोननानै गोजोनदों नङा होमबा? ओं गोजोनदों। सोरखौ साबायखर होगोन दा? जोंनि बिथां एमसिएलए सोर बियो? सार दिलीप कुमार बर' आरो जोंनि प्रमद सार बिखौथ' बिराद मोजां मोनो दे